बेनि मुङानो जाबाय इयुनसा बर'। बिथाङा सासे लाइमोन लिरगिरि लोगोसेनो दानथामारि लाइसि लाइमोननि गाहाय सुजुगिरिनि बिबानाव दङ। दिनै बिथांनि रेकर्डिं दंमोन खन्थाइ आवरायनायनि आकाशबाणी गुवाहाटीयाव फैगौ 21 फेब्रुवारि थामहिनबा शुक्रबारखालि बर' आयदायाव फोसावनाय जागोन। दे खावलायहर। दे बयबो नायदो शुक्रबारनि दिना। खोनासंदो बयबो खोनासंदो शुक्रबारनि दिना खन्थाइ आवरायनायखौ आंनिखौ। बयबो सिनायखायो जानांगौ बिथांखौ। बिथाङा सासे लाइमोन लिरगिरि लोगोसेनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि दानथामारि लाइसि लाइमोननि गाहाय सुजुगिरिनि बिबानाव दं। बिथांनि मुङानो जाबाय इयुनसा बर'। बिथाङा जाबाय अरांनि जिल्ला उदालगुरि। बयबो खोनासंदो फैगौ 21 फेब्रुवारियाव आकाशबाणी गुवाहाटीनि बर' आफादाव फोसावनाय जागोन। बिथांनि खन्थाइ आवरायनायखौ दिनै रेकर्डिंआ जानानै थांबाय।